हेलो गाइस नै जोंनि माखै खेतिया जोबोद खस्थ' खालामनानै जोङो हाग्रा साग्रा फुलायनाय जावफ्लेलायनाया जोबोद गोबावनि उनाव दिनैसो फैनो मोनफिनदों बारियाव न'आव थांना दोङोमोन नालाय नै जोंनि माखै बागाना माखै खेति नैयाव जोङो माबायाव गारना होदोंमोन फोना होदोंमोन आङो मा होनो इखो फाथोआ बारा रज'आखै फिसा रज'बाय दं दासो नै माखया खिन्थु माखयासो जाहांबाय नै थाइदो माखया थाइदो नै थाइदो फाथोखौ नुवाखैनो आंबो मोनसे मोननै बुहुद खम रज'दो हाग्रा बारा आरो इनि सायाव अखा मोनदियाना एसेबो अखाबो गैया माबो गैयिदो रज'नानै मोनदिया फाथोआ मोजाङैनो जोंनिया माखया नै जोंहा ताफायाबो जोंदो माखय खेति नायनो फैदो जोंनिया ओइनो नै जि पिथ्लु जाना दोङो देरनो रोंदिया इनो माखया हे नै खोमाया सेफायखो मायाबा फांसे सेफायबाय नै मोसौफोर हाबफैदोसो मोनदां सेस सोरबालायनो थुनथुनि खानो फैलायो नै इयाव जोंनियाव थुनथुनिबो दोङो फाथो आंबो नुवाखैनो र' बाय दे आंबो खिन्थु एसे माबानायखायसो जादों आं हाग्रा जावफ्लेदोंमोन ना नै सोरबा फांसे सिखायना थांबाय बिथिं नै माबाया देरनो रोंदिया राङालावा खिन्थु बिबार बारहांदो बिबार लाहांदो आरो नै माखया जोंनि फुरा आधा बिगा आरो होमबाबो खायफा खायथिं मोजाङै जादिया बेखिनियाव एसे मोजांनो जासिनदो नै बेखिनिथिं एसे मोजांनो जादो दा खावलियानो जाखाबाय थादों आंबो आरे बाबा नों माबाखौ गाजोबबाय जां फाथोखो ना बिराद माबाबो दंसोयो नै मानामुनिबो रज'सोदो नैथिं ओमफ्राय नै जोंनिया माबाया राङालावा नै राङालाव फिथाइ थायदो फिसा बिबार बारदो फिथाइ लादो बेयाव ओमफ्राय इयावबो राङालावा आधा बिगा दोङो ओइ गेजेर हाग्रा दोङो हाग्राखौ फुला जोङो हाग्रायाव मानबायनो मोजां जायो बेखायनो फुला ओइथिं गेजेर नै बे राङालाव नै फिथाइ लानो हमदो आरो ना फिथाइ लादो बिदिनो नै लोगोफोर फिथाइ लादो फिथाइ लादो नै मोदैया नुजानो लुगैनानै खाथियाव थादो नैलाय बिबार लादों लायाखै नै साइज जादोंमोन बिफाङा माने जों मोजाङै नायनो मोनदिया इथिं खारथिंनायावनो बारथिंनायावनो हाबायावबो थानांबाय इथिं आरो जों सिभिलावबो थाहैनांबाय न'आव थांलाय फैलाय खारथिं आं बेमार जायाखै दे लोगोफोर आं बेमार जायाखै आंखौ बेमार जादो साननाङा आरो जोंहा मादैखौ दोनहैदोंमोन ना सिभिलाव इयावनो थाहैबाय थानायावनो नायनो मोनदिया आं बुरि जाबाय नामालै आं बुरि जाबाय बुरिबाय ओमफ्राय जोंनि आनैलानिखौ फुरा सेस बिखुनजोलानिखौ जाजोब्बाय मोखौआ जाना दोनजोब्बाय लानथ'थ' जेबो गैला इनो माखया गुसुं नुहुरजोबदों नै ओमफ्राय जोंनिया नै आरो थांनोसैलै देनां थायलायबा देखायलायनोसै जानो गोनाङाव फिथाइफोरखौ राबाथाय खानायखौ देखायगोन दे नै आंबो देखायगोन राबाथाय देखायगोन दे जानायखौ ओमफ्राय राङालावखौबो देखायगोन नैथिं राङालावा खानायखौ देखायगोन आधा बिगा 1 बिगा खालामदो आरो खानायखौ देखायगोन आं